Ay, खोमोरा आं माबासो जानांगौमोन सारायखौ गेन्द्राय मालाय रुटि जाग्रा जाबायलै दिनैनिफ्राय गेन्द्राद्रा जानायखाय आयौ दुलदांथार मोनब्रै नामा नै आयौ खामलायलायबाय नानाया मोजां जाबासो दुलदांदां जायोना बेबो खांख्रिखलाजों आलुजों भाजा एवनोसै मोनायाव जानो नों बेखौ जाला होमबा ओंख्रिया दंखायो दहायनि ओमफ्राय भाजाखौल' एवनोसै मा खालामबाय थादों आलि बिस्टिकखौ लाबोनो आयै माबा लिपस्टिक मोनलायबाय दा एरख'जोब्बाय हनै आबैखौ देलाय होदों नै गस्लाया सुनजोब्बाय आयै सेस गावनि खावलायावलाय मा दं ओमफ्राय लाबो बाबाया रायजागोन नों बाबाजों रायजागोन नों दा हट बेखौ लाया बाबाया बुयो बिबैनि देलायग्राखौ मा खावबाय थायो बियो आखाइया फुगारखादोसो गावना ओमफ्राय नैलाय फारसेथिंसो वावनो बिबैनो ब्लाउसआव सेस खालामना होजोब्बाय हनै ओमफ्राय फुगारनो बाबाजों नुबा रायजागोन दा आंहासो आंनाबो आखाइया बेखौसो फुनसैना एखौ जि जाजोब्बायना आरो बेयावसो फुनबावदों बोरो मोखाङा इसर ओमफ्राय फुगारैनोथ' मोजां मोसा बयजों मोसानो बिदि जायो आथानि मबाइलखौ मानो लाबोखो दोनै होनदों बे दोनै आथानिसो आबौनिसो दोनै थां बायो नै थां आथा नै थां न'आवनो आथा नै थां नै थां आबौ नै थां आथा न' ये हाजोआ एसेल' नुबाय दहाय बुरजा नुथारदोंमोन मा खारलायखो बेलाय फिसाया दल'खौनो थाथारखाया माबालाय गाइखेर सालाय नायदों जा साय लाखिसै बोरा फिसाया ओइ मा खावफैलायखो नोंलाय मुलि खावलायबाय ना आयै नङा इसा लोंबा ओइ आब नङा फै थांसै आबौनि साहासो ए मेथाइयानो मुलिसो खिनायनि मुलि फैद' आलु जाहैनोसै आलु फै खारबो ओइ साहा गुदुङाव दा दांब्र'नानै लागोन नै बियो मबाइल खावलायबायलै आयै माखौ बोयो दे बियो नायथारनांगौ दिनै मारै खेवो नोङो हो माब्रै खेवो नोङो मासि मोजां मोनो बे बिबैनियाव मा मोनो नालाय आरो थाव लालायबाय हनै गैलालै बे थावखौ खोलैजोबबा मोसा दे मोसादे बागुरुम्बा होनलाय दे मोसालाय मामि गैथारा गाइखेर साहा लोंदों आंहा नै द्रायाव मा हानबाय थायो लिपस्टिक आरि मोनबाय थायो नालाय बेखौल' बुखुना गिदिर नागिरबावो ओइ फैलाय सुनु मा मोनबोलायख' बोरो मा खालामबाय थादों नोंलाय आखाइया आरो गोजा नांलायबाय आइदै आइदै
लोङा सा लोङा उफुना गैया लोङा नों लोङो आं लाया माखौलाय उफ उफ होननांगौ जाय ब्रें ब्रें खानाया नै आमनो बाबाया मोननो नागिरदों नोंनो